तो हेलो लोगोफोर गुड मर्निं टू यू ऑल लोगोफोर तो नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावलायबाय तो बे भिडिअआनो जादों लोगोफोर बे भिडिअआ जादों लोगोफोर दिनैनि भिडिअआ माने सासे मानसि थैदों आरोना जोंनि बर' हारि दैयाव सानस्रिनानै माने फैफिननो हायाखै आरोना तो लोगोफोर जों थांदोनि बिदिबा तो दिनैनि भिडिअ बेनो लोगोफोर माने मनास बर' नोंथांमोना थांनायाव नायनानै एसेबाबो बुजिखाबाय नङा नङा लोगोफोर तो बिथांमोना माने बोरसि दैमायाव दुगैनो थांनायाव माने लोगोफोरजों माने दै गेजेरसिम सानस्रिलांदोंमोन आरोना तो दै गेजेरसिम सानस्रिलांनानै माने बियो फैफिननो हायाखै आरोना फैफिननो रोङाखै आरो बिथाङा गोदोनानै थादों आरो बिसोरनि लोगोफ्रा माने बिनि लोगोफ्रा फैफिननो हादों खिन्थु बियो फैफिननो हायाखै तो लोगोफोर दुखुनांथाव बाथ्रा नंगौना नङा बेफोरबायदि खोनायोबा जोबोद दुखु मोनो नंगौना नङा लोगोफोर बिथाङा बाक्सा जिल्लानि आरो बे मानसिया माने बोरसि दैमायाव दुगैनो थांदोंमोन आरोना लोगोफोरजों तो बेयावनो बियो माने दैयाव माबा दोबैनानै बिथाङा फैफिननो हायाखै आरोना तो लोगोफोर बिथांखौ माने नागिरग्राफ्रा नागिरगासिनो थेवबो दाबो मोननाय जायाखै तो मोनोबा आं नोंथांमोननो खबर हरगोन तो लोगोफोर मा होनबावनो ना जोंनि बर'आ बेबायदिनो सानसेयाव सासे बा सप्तायाव सासे थैथारो नंगौना नङा तो दुखु मोनो आरोना बेफोरबायदि जाथाय जाबाय थायोबा दुखु मोनो आरोना जोंनि बर' हारिया मा जालांगासिनो जोबलांसिगोन नामा जोंनि बर' हारिया जोबनो हमसिबाय नामा तो बेफोरबायदि सानो आरोना समाव तो लोगोफोर आं मा बुंबावनो नंगौना नङा नोंथांमोननिसिम बेखौनो खोन्थाहरदों जे जोंनि बर'आ बेफोरबायदि जानायखौ आरो मा होनबावनो ना बहुद मानसि थैगासिनो सोरबाया बुथार जाबाय सोरबाया बेमाराव थैबाय नंगौना नङा तो बेनो आरोना साननांगौ गोनां बाथ्रा बिदि माने थाब मानसि थैबाय थानाया जोंनि बर' हारियाव जोबोद दुखुनांथाव बाथ्रा नंगौना नङा लोगोफोर तो बेनो आरोना आं दिनै नोंथांमोननो खोन्थाहरनाया लोगोफोर बिथाङा जोबोद दुखुयै थैलांबाय खस्थ'यै थैलांबाय दैयाव तो जों ओरैनो साननानै इमाजिन खालामहरनो हायोना दैयाव बेसेबां खस्थ' जायो दैयाव थैनाय लोगोफोर नंगौना नङा हां मोना मा मोना तो लोगोफोर दिनैनि भिडिअ बेनो नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामथार शेयारखौथ' खालामथार लोगोफोर मानो होननानै बुङोबा नोंथांमोना शेयार खालामबासो नोंथांमोननि लोगोफोरा नुहैगोन नंगौना नङा तो बेनो आरोना ओंखायनो आं नोंथांमोनखौ माने शेयार खालामनो थिनदों आरोना तो शेयार खालामलायनांगौ लोगोफोर नङाबा लोगोजों लोगो मारै नुलायलायनो नंगौना नङा तो बेनो आरोना तो लोगोफोर बिदिनो खासे बोरसि थैबाय बिथां मनज बर'आ मा होनबावनो ना नोंथांमोनाबो माने दैफ्राव दुगैयोबा दैया गोथौबा एसे साबधान दुगैबानो जाबाय आरो दावनो हायाबा सानस्रिनो हायाबा नोंथांमोना थाङाबानो जायो आरोना दुगैयाबानो जायो आरो थांफानोबो नाङा थांफाबाथाय नोङो दुगैफ्लांगोन नंगौना नङा तो बेनो आरोना नोंथाङा दावनो रोङाबा थांनो नाङा आं नोंथांमोनखौ खावलायहरनाय जाबाय रिकुवेस्ट खालामनाय जाबाय नोंथाङा माने दावनो रोङाबा थांनाङा तो बेनो आरोना थेंक इउ स' माच लोगोफोर भिडिअखौ जोबजासिनायनि थाखाय लाइक शेयार साबस्क्राइब खालामथार बाय बाय लोगोफोर